जोंना नोंगुमैनिया नोंथैनिया माने बयखौबो होनबाय आरोखि सोरबा सोमोन्दोफ्राथ' आलदा आलदा जायो नालाय चिरां डिस्ट्रिक्ट चिरां डिस्ट्रिक्टआवनो आरो गामियाथ' जाहैबाय हाथिखटा चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय हाथिखटा गामियाव आरोखि आब' जिरिनाखौ दोनलांनायाव थांगोन ना थाङा नोङो थाङो दे जसियाथ' थांखायो ना थाङा फुरा ज' थांसै लोगोफोर आब'खौ दोनलांनायाव गाबोन फट' खेबजागासिनो दङ हिन्जावाबो हाया गाला जों आइयाव होगासिनो आरो खेब हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय दिनैफ्राय नोंथांमोना मिथिखाबाय जोंना आब' जिरिनानि हाबाया गाबोनो लोगोफोर दिनै सानसेल'सै दा आब'आ नैबे आंनि खाथियाव दंखायो नै आब' जिरिनाया औ साहा लुदों आब'आ ओमफ्राय माबायदि एक्सारसाइज जादों आब'आ एक्साइटेडा माने बिराद एक्साइटेड आरोखि आङो माने जेला जायो होनबा फंबायनि भिडिअआव नुबाय थासिगोन आरो आं एक्साइटेडखौ दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो दे आब' ओमफ्राय आब' जायगाखौ खोन्थाहरदो दे एसे अहाय जायगाखौ माने जोंनिखौ एड्रेसखौ माने औ जेनेबा ओमफ्राय गुबैनिखौबो नोंगुमैनिखौ नांगौ आरोखि ना जोंना नोंगुमैनिया नोंथैनिया माने बयखौबो होनबाय आरोखि सोरबा सोमोन्दोफ्राथ' आलदा आलदा जायो नालाय चिरां डिस्ट्रिक्टआवनो आरो गामियाथ' जाहैबाय हाथिखटा चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय हाथिखटा गामियाव आरोखि ओमफ्राय आब' बिनिफ्राय एसे भिडिअखौ नायनो थिनलांदो माने आपडेट होबाय थागोन होननानै दे नोंथांमोनहा बयबो माने फंबायनि माबायावहाय भिडिअखौ नुलांबाय थासिगोन आरो माने जोंनि माबायाहाय मा होनो बिदिखौ रिसिपसना माबायदि जायो ओमफ्राय माबायदि आलासिफ्रा फैयो बेखौ फंबायनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहा नुलांबाय थासिगोन आरो दे थेंक इउ दे आब' दा नोंथांमोननो आङो माबायदि साजायदों अबे माने आवगायदों नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै दा ओरैथिंनो फट' खेबजागासिनो दङ हिन्जावाबो हाया गाला जों आइयाव होगासिनो आरो खेबख्लाबगासिनो दङ फुरा ओइ गाला ओइ खेबा ओमफ्राय लोगोफोर दा नै सानै एक्ट्रिसफोर दङ लोक्षि ओमफ्राय जसि फट' खेबजानो नागिरदों दे एसे माबा होनहरदि मा होननांगौ जोंलाय आब'नि हाबाखौ माबायदि गाबोन थांफागोन ना थांफाया माने ज' थांसैब्रा भिडिअ खालामसै जोंना नै दा बक्सआ 6था लाबोखाबाय ओरै गंथाम फुरा मजा लागावसिगोन बिनिफ्राय ओरै दा जोंहा मेनलि सेरेमनि जागोन लोगोफोर माने बेवहाय दा लोगोफोरनि गेटआव साजायनो थाखाय रेडि खालामगासिनो दङ बिबारखौ नै दाबो जेबो जाथ'वाखै लोगोफोर दा मोनाबिलियावसो हागोन जाहैबाय ना आदै दा मोनाबिलियावसो हागोन दा नोंथांमोननो आं मैया मोनाबिलियावसो देखायनाय जादोंमोन नालाय दा आं सानावहाय देखायफिनलांसै लोगोफोर माने दा मोनाबिलियावहाय 3था बा 4थायावहाय माने जोंहा मेहेन्दी सेरेमनि दं नोंथांमोननो देखायलांबाय थागोन आं एक्सट्रा भिडिअ बानायगोन दा आं जास्ट ओरैनो नोंथांमोननो देखायदोंल' आरो मैया नोंथांमोननो देखायखांखाबाय आङो नैबे सिथ्ला जाहैबाय लोगोफोर ओरै गान दामखावगासिनो दं बेनिफ्राय लोगोफोर जोंहा नै हायावबो माने कारपेट बजोबखाबाय जाहैबाय लोगोफोर बेनिफ्राय गोजौआवहाय नै फुरा रेडि जाजोबखाबाय दा लोगोफोर सिख्लाफ्रा माने दा मेहेन्दी सेरेमनियावहाय साजायनो थाखाय माने बिबार माला सुगासिनो दं नै लोक्षि जसि नायनोबो हायासै ओरै नायहर केमेरायाव सेंग्राफ्रा एसे फसे लाथों दे बलि गेलेदों बिलुनखौ दे ओइ मावलां लागा बुसि डाउन बोरै मारै जाखो डाउन लागाव बलि हिट आइजोफोर जोंहा दा नै लाइट होनानैसो बरिया नुदों दासो स्रां नुबाय दा सिख्लाफोरखौबो नै नायना लादों सिख्लाफोरखौबो स्रां नुबाय आब' जिरिनाखौ दोनलांनायाव थांगोन ना थाङा नोङो थाङो दे जसियाथ' थांखायो ना थाङा फुरा ज' थांसै लोगोफोर आब'खौ दोनलांनायाव गाबोन लोगोफोर नोंथांमोनाथ' रिसेपसन जायगाखौ नुखाबाय जाहैबाय आं देखायथ'ला दा नैबेथिं नैबे आलासि जिरायग्रा जाहैबाय लोगोफोर फट' लागासिनो दं नै आसलफ्रा नैबे आलासि जिरायग्रा जाहैबाय आलासि जिरायग्रा मोनथाम मोनब्रै दङ नै आंना कमेडियाना मारै जाखो दा फुरा गामिना उन्दै उनला फुरा इन्टारेस्ट खालामफैबाय लोगोफोर थेफा आङो
औ ओमफ्राय दा आलासि जिरायग्रा बेल' नङा लोगोफोर माने आं मैया मोनायाव देखायदोंमोन नालाय दा नै आं दा सानाव मोजां देखायफिनसै नैबे मोनसे आलासि जिरायग्रा बिनिफ्राय नैबे मोनसे आलासि जिरायग्रा बिनिफ्राय नैबे जाग्रा लोंग्रा लोगोफोर माने माखासे मैगं थाइगंफ्राबो लाबोखाजोब्बाय बिनिफ्राय आं नोंथांमोननो देखायनि र' नै ओरैथिं लाव दङ नै बेथ' थोआ थोनाया दा लाबोबावगोन मेरला दं आलु टमेट' दङ फुरा लोगोबो समायजोबखाबाय आरोखि गाबोन फुरा मानसि फैगोन जाहैबाय बेनिफ्राय लोगोफोर नै बियो जाहैबाय दहाय सेंग्राफोर बानायनाय बेखौ गेटआव सिथाबगोन नैबे वेलकामनि ओमफ्राय नैबे फिसाजो बिलाइनायनि लोगोफोर ओमफ्राय नैबेखौ सिथाबगोन दा लोगोफोर ओमफ्राय दा गेट बानायगासिनो दं नै गेटआ दा मोनायाव एसे कमप्लिट जागोन आदा नों गुमैया अबेनिमोनलाय गुमैया खोन्थादोब्रा र' दाहाय खोन्थानोसै आङो आच्छा दे लोगोफोर नोंथांमोना खोन्थाहरदो गेटआ माबायदि जाखो माने दाबो कमप्लिट जाथ'वाखै माने दंबावो साजायनांगौ माखासे बेनिफ्राय नैबे गोजौआवहाय ना गाहायाव लिरोमोनलाय मा होगौमोनलाय माने फिसाजो बिलाइनायखौ मोनाबिलि ससे दाना खानानै होबावगोन बे माबायाव ओरै ना बेवहाय औ बेवहाय फिसाजो बिलाइनाय लिरबावगोन ओरै सेंग्राफ्रा दा ओरैनो दंलाजोबो आदै दे जों दा माने आंजों थेख्लाबजों माने आखाइ ओरै बोलो सुनायनो नागिरदों लागाव दे रेडि औ एसे जिङाव नङा गेजेरावसो दे बायगोन जाबाय 1 2 3 थाबजोब्बाय बहा दं ओइ बायगोन नै हमथालायबावदों नायना बायगोन सिदा सिखायगोन जामाफ्रा आयौ आखाइखौ बोलांबाय मा बोखो बिनिफ्राय लोगोफोर जोंहा दा ओंखाम जानोसै ज'नो ओंखाम रानदों नै हंलाया जोंना ओरै नै मोनाबिलि जाहैनो खाथि जानोसै लाब्रासो सफैग्रोदों ओरैथिं दादुरा ओमफ्राय ओरैथिं सोर दङ र' होमबा ओंखाम जानोसै निलबुनि नों मोना ब्लगारा औ आं जानोसै दे जादे दे गाला जानोसै आच्छा दे निर्जय दे साफ्रिया नै जोंना माने लाब्रा रानग्रायावसो थादों बिथाङा ओमफ्राय र' लोगोफोर आं मोनसे खोथा माने आब' जिरिनानि बिनानाव सासेया नै बेनो रानना लादो खोमसि जुबायना जेबो नंला जिखुनु जाया सिनायखायो बिनिफ्राय लोगोफोर दा माने भिडिअआ बेखिनियाव फोजोबथ'नोसै बिनिफ्राय दा आब' जिरिनानि माने मेहेन्दी सेरेमनिखौ एक्सट्रा बिनिफ्राय मोनानिखौ एक्सट्रा खामानि मावनायखौ एक्सट्रा खालामगोन आं लोगोफोर नोंथांमोना आपडेट मोनबाय थागोन आरो बिनि थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय नटिफिकेसन क्लिक थुनानै लाबानो जाबाय बिनिफ्राय बयबो नुनो थाखाय नोंथांमोना शेयार खालामना होदो बयनोबो WhatsApp माने ससियेल मिडियायाव शेयार खालामना होदो आब' जिरिना मानो होनब्ला आब'आ जोंनि गामिनि सासेल' नायल' सासेल' एक्ट्रेस जाहैबाय एक्टरथ' गैखायानो होनबा मोनाबिलि जों लागौ बिनिफ्राय गैया माने बोरैबा बे आब'आसो लाखिनाय जाबाय आरो एक्ट्रेस नालाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दा थेंक इउ फर वाचिं बाय